बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। गियाननि सोरां बिथांखि, आय अनसाय बिथांखि, गोबां बिथांखिफोरखौनो हाग्रामा महिलारिया दाननो नागिरदों। अजद बिसायख'थि समाव दावराव दावसि खालामनाय सोरखौबा होसोनाया हाग्रामा महिलारि आरो बिपिएफनिसो मन्त्र। बिसायख'थिया सानसेल' जायो, अखानायैनो जोंहा ज' ज' रायजो जालायफिननांगौ जायो। ओंखायनो बिसायख'थिनि थाखाय मानो नांलायनांगौ बुलायनांगौ जाखो? बेफोर जिनिसा बिपिएफनिसो मन्त्र। जोंनि इउपिपिएलआव बेफोर मन्त्रआ गैया। जोङो बुलायनाय सोलायनायाव गैया। राजनितिनि थाखाय जोङो बुलायनाय, सिगिनाय, सोरखौबा दाबि धमखि खालामनाय, होसोनाय, दावराव दावसि खालामनाया जोंनि मन्त्र नङा। बियो जाहैबाय हाग्रामा महिलारि सारनि मन्त्र आरो बिपिएफनिसो मन्त्र। हाग्रामा महिलारि बिथाङा फैफिनोब्ला इउपिपिएलआ होनाय अनसाय बिथांखि, गियाननि सोरां बिथांखि आरो माइनाव सोरां बिथांखिखौ दानफिनगोन नामा? बे मोनसे सोंथि खालामदों इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया। महिलारि बिथाङा फैफिनोब्ला बिथाङा मा जोंनि होनाय जे अनसाय बिथांखि बेखौ दाननो नागिरदों नामा? गियान सोरांखौ बिथाङा दाननो नागिरदों नामा? सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां होनायखौ दाननो नागिरदों नामा? गोबां सोंथि खालामदों। सेल्फ हेल्प ग्रुपनो इउपिपिएल राजखान्थि हान्जाया 75,000 रां होनायखौ दाननो नागिरदों नामा? बिथाङा जेब्ला सोरखाराव फैयोब्ला अरुणोदयनि 1,250 रांखौ दानफिननो नागिरदों नामा हाग्रामा महिलारिया? माइनाव सोरां बिथांखिनि आन्दाराव सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होनायखौ बिथाङा दाननो नागिरदों नामा? जों जे अरुणोदय होबाय, अरुणोदयनि 1250 थाखाखौ बिथाङा दाननो नागिरदों नामा? 17 बोसोर सरकाराव थानानैबो रावनोबो बिगासेबो हा होनो हायाखै। 3 बोसोराव इउपिपिएल सोरखारा 1,06,000 हानि पाट्टा होनो हाबाय। इउपिपिएलआ हानि पाट्टा होनायखौ हाग्रामा महिलारिया सरकाराव फैफिनोब्ला दानफिननो नागिरदों नामा? बेफोर सोंथि खालामदों बिथां राजु नार्जारिया। बिथाङा 17 बोसोर सरकाराव थानानै बिगासेबो हा रावनोबो होलांनो हायाखै। जोङो दिनै 1,06,000 बोसोरथाम सरकार थानायाव बोसोरसेखौ जों मावनो हायाखै। कर'ना दंमोन, लकडाउन दंमोन, जों बोसोरसे मावनो हायाखै। बोसोरनैयावनो जोङो 1,06,000 न'खरफोरनो हानि पाट्टा होनो हादों। दा बे हानि पाट्टाखौ बिथाङा दानफिननो नागिरदों नामा? बर'फोरनि गेजेराव गोजोन लाबोनायखौ बिथाङा गुबुंले खालामनो नागिरदों नामा? बिपिएफनि 17 बोसोर सरकार सालायनाय समाव हारि माहारिनि गेजेराव न' सावलायनाय, बुथारलायनाय आरो बर'जों बर' होसोलायनाय दाङाबाजि जादोंमोन। नाथाय दा बेफोरबायदि दाङाबाजिया गैलिया। बड'लेण्ड ओनसोलाव लामायाव हाथियार गोग्लैना थाबाबो खनग्रा गैला दा। लामायाव जुदि हाथियार गोग्लैनानै थाब्लाबो खनग्रा मानसियानो गैला दिनै। नोंथांमोना नायल' जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव हाथियार गोग्लैनानै थायोबा बिथांमोना रावबो खना। पुलिसनोसो खोन्थाहरगोन, खिन्थु बिसोर खननाय नङा। ओरैबायदि मोनसे गोजोन जोंनाव फैबाय। प्रमद बर'नि दैदेननायाव गोजोना फैबाय। बेफोर बाथ्राखौ जों बुङाखै। बेफोर बाथ्राखौ बुंदों मिरु इउपिपिएल गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। थारैनो बे समाव राजु नार्जारिया गोख्रों बाथ्राजों सोंथि खालामदों। हाग्रामा महिला आरो बिपिएफ दैदेनोब्ला माखासे इउपिपिएल राजखान्थि हान्जाया होनाय बिथांखिफोर, बे बिथांखिफोरखौ बिथाङा जेब्ला सरकाराव फैगोन अब्ला बिथाङा दानना होगोन नामा होननानै मोनसे सोंथि खालामदों। बे समाव नोंथांमोननो राजु नार्जारिया आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बे समाव होनि। जोंना सारा बड'लेण्ड ओनसोलाव दा जोंनि 15था जे एमएलए समस्ति दं, बेवहाय जोंनि बुथ कमिटिफोरजों लोगो मोनलायनाय जोंहा बेयाव दङमोन। जोंनि जे सिडली चिरां एमएलए समस्ति दं, एसे गिदिर समस्ति जानायखाय जों बेखौ पार्ट 2 खालामदों। दाखालि पार्ट 1 काजलगावआव खालामखांबाय, पार्ट 1 दिनै बे थाइखाजुराव जों खालामदों। जोबोद मोजां मोनसे बेयाव मेल जादों लोगो हमलायनानै। जों जे फैगोन जे एमपि बिसायख'थि दङ, बे बिसायख'थियावहाय जोङो जरदार भाबै खामानि मावनांगौ आरो बयबो जे जोंनि बुथ कमिटिनि दिनै सोद्रोमाफ्रा बिथांमोना दिनै समायखिरा लादों आरो बुंदों जे जोंहा देरहानाया खाथांखा, जों देरहाखाबाय। दा जोङो मोजाङैल' खामानि मावलांनांगौ, जाहाथे जोंनि माबायाव हान्जानि गेजेराव मोनसे आब्रुथि थायो, मोनसे जोंनि गेजेराव फोथायनाय थायो आरो जोङो समाजनि थाखाय मोजां हाबा मावलांनो हायो, समाजखौ सेबा खालामलांनो हायो। बेनि थाखाय जोंनि बेवहाय सावरायलायदों आरो लोगो हमलायदों। सार, एमपि इलेक्सनाव बबे दोलोजों इउपिपिएल दोलोआ कन्टेस्ट जागोन बायदि होननानै नोंथाङा सानो? इउपिपिएल माने एबारनि इलेक्सना एसे जुनिया। बावहाय जोङो एनडिए हिसाबैसो गेलेगोन। एनडिएआव जोंनि बिटिआरआवहाय बड'लेण्डआव मोननै जोंहा बिजाब दङ, दरं उदालगुरि बिजाब आरो क'क्राझार बिजाब। मोननैयावबो जोंहा एनडिएनि केन्डिडेट थागोन आरो बे दरं उदालगुरियाव जोंहा भारतीय जनता पार्टिनि थागोन आरो जोंनि क'क्राझारावहाय इउपिपिएलनि केन्डिडेट थागोन। गतिके दिनैनि तारिखआव जोंनि बड'लेण्डल' नङा, सारा भारतआवनो एनडिएनि मोखाङाव खुनु कन्टेस्टआनो गैया।
जोंहा भारतनि जे गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा फिन खनसेबाव जोंनि गाहाय मन्त्रि जानो थांगासिनो दङ भारतनि आरो बिथाङा गाहाय मन्त्रि जानानै खननै गाहाय मन्त्रि जानानै जोंनि भारतखौ माने 5थि बयनिफ्रायबो धोनिसिन हादोर बानायबाय दानिया 3थि खेबनि थाखाय बिथाङा गाहाय मन्त्रि जानानै जोंनि भारतखौ 3थि बयनिफ्रायबो धोनिसिन हादोर बिथाङा बानायनो होननानै समायखिरा लादों ओंखायनो जोंनि बे मोननैबो जे बियाब दङ दरं उदालगुरि आरो क'क्राझार मोननैखौबो जोङो नरेन्द्र मदि सारनो हरनानै जोंनि जे जौगानाय जोंनि स्कुल कलेजफोर जोंनि इउनिभारसिटि जोंनि दाथाय गासिबो मोजां खालामना लानायनि सुजुग सुबिदाखौ जोङो आदाय खालामनानै लाबोगोन दस्रा राजनीतिक दोलोनि मानसिफ्रा माबा केन्डिडेटखौ फोसावो नाथाय इउपिपिएलनि केन्डिडेटखौ फोसावनाय दाबो नुनो मोनाखै जों दानो मानो फोसावनो जोंहा दाबो बिसायख'थियानो फोसावाखै बिसायख'थि फोसावबानो जों लगे लगे फोसावगोन जायफ्रा गावसोरखौ जेनगोन बायदि मोनदों बिथांफ्रा हयथ' खरदर जागासिनो दङ जोंनाव अबस्से बिटिआरआव बेबायदि फोसावाखै बिपिएफआबो फोसावाखै कंग्रेसआबो फोसावाखै जों इउपिपिएलआबो फोसावथ'वाखै जोंना सावरायनानै क'र कमिटिनि मोनसे मिटिं जानांगौ दं बे क'र कमिटिनि मिटिं जाखालिनो बे जोंना थिरां जागोन आरो जोंनाव खुनु माने बेबायदि बादा बादि गैया जोंनि क'र कमिटिया जोंनि जे मानगोनां चिफ सार दङ प्रमद बर' सार मन्त्रि इउजे ब्रह्म सार एमपि रोनग्रा नार्जारि सार आरो डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सार बिथांमोना ज' जानानै सावरायनानै जै दिनखालि थिरां खालामनानै नैबे मानसिया गेलेनांसिगौ होनना बुंबानो बिजाथिखौ फोसावनाय जागोन आरोबाव बिजाथिनि बाथ्रा नङा जोंनि हानजा बा इन्डियासो गेलेगोन नालाय बिजाथिया जायखियानो जाया मानो बेयो देरहानाया खाथां सार नाथाय जोङो बेराफारसे नुदोंदि बिपिएफ आरो कंग्रेस जोङो ससियेल मिडियायाव भाइरेल जाबाय थादों बे मोननैजों बिसोरो जथाय गेलेगोन होननानै आं सिगाङावनो बुंखादों बिथाङा बै बड'लेण्डआव मास मोननैसो खारखोमानानै थादोंमोन जे जोंनि हाग्रामा महिलारि सारा बे खारखोमानाय समावनो बिथाङा दिल्लीयाव दङमोन दिल्लीयाव थानाय समाव बिथाङा राहुल गान्धीखौ लोगो हमदोंमोन राहुल गान्धीखौ लोगो हमनानै राहुल गान्धीनि जे स्ल'गान दंमोन माने नरेन्द्र मदि हाथाव देश बासाव होननो स्ल'गान होदोंमोन बेखौनो सोलोंनानै फैनानै बिथाङा बड'लेण्डआव प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव होनफैदोंमोन सोलोंनानै होनफैदोंमोन खिन्थु रायजो राजाया दिनै प्रमद बर' सारखौ हाथाव मानो होननो दिनैहाय हाग्रामा महिलारि बिथाङा फैफिनोब्ला बिथाङा मा जोंनि होनाय जे अनसाय बिथांखि बेखौ दाननो नागिरदों नामा गियान सोरांखौ बिथाङा दाननो नागिरदों नामा माइनाव सोरां बिथांखिनि आन्दाराव सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 होनायखौ बिथाङा दाननो नागिरदों नामा जों जे अरुनदय होबाय अरुनदयनि 1250 थाखाखौ बिथाङा दाननो नागिरदों नामा बिथाङा 17 बोसोर सरकाराव थानानै बिगासेबो हा रावनोबो होलांनो हायाखै जोङो दिनै 1,06,000 बोसोरथाम सरकार थानायाव बोसोरसेखौ जों मावनो हायाखै कर'ना दंमोन लकडाउन दङमोन जों बोसोरसे मावनो हायाखै बोसोरनैयावनो जोङो 1,06,000 न'खरफोरनो हानि फाट्टा होनो हादों दा बे हानि फाट्टाखौ बिथाङा दानफिननो नागिरदों नामा जोंनि गेजेराव जे जों गोजोन लाबोदों बिथांनि 17 बोसोराव जों हारि माहारिनि गेजेराव दाङाबाजि न' सावलायनाय बुथारलायनाय जादोंमोन बर'नि गेजेराव होसोलायनाय जोङो माने बुलायनाय सोलायनाय जादोंमोन जोंनाव ओरैबायदि गोजोन फैबाय दा प्रमद बर' सारनि दैदेननायाव लामायाव जुदि हाथियार गोग्लैनानै थाब्लाबो खनग्रा मानसियानो गैला दिनै नोंथांमोना नायल' जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव हाथियार गोग्लैनानै थायोबा बिथांमोना रावबो खना पुलिसनोसो खोन्थाहरगोन खिन्थु बिसोर खननाय नङा ओरैबायदि मोनसे गोजोन जोंनाव फैबाय आरो बेयो एकमात्र जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव जादों आरो जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आशीर्बादजोंसो बे जानो हादों दाखालि बावैसो आसाम सरकारा माखासे इलेक्सननि गाइडलाइन्सफोर फोसावदों दा बेखौ फल' खालामनो थाखाय नोंथाङा रायजो राजाखौ मा खावलायनो सानो ना जोंनाथ' आं बुंखादों बिसायख'थिया जोंनि गणतन्त्र हादोरनि मोनसे फोरबोसो बियो फेस्टिभेलसो बे फेस्टिभेलाव जेरै जोङो माने ख्रिस्टमास फैबा दुर्गा फुजा फैबा कालि फुजा फैबा लक्षि फुजा फैबा जों जेरै गस्ला गोदान गामसा गोदान दख'ना गोदान जोमग्रा गोदान गाननानै जोङो रंजा बाजा थाङो जोङो जै दिनखालि बिसायख'थिया जागोन जोंबो बिदिनो गामसा गोदान गस्ला गोदान गाननानै दख'ना जोमग्रा गोदान गाननानै जोङो भट होनोल' थांनांगौ बेवहाय भटनि थाखाय गावजों गाव सोंखारिलायनाय गावजों गाव होसोलायनाय गावजों गाव बुलायलायनाय जोंहा मा दरखार दं जोंहा दरखारानो गैया जोंहा बिसायख'थिया फैगोन आरो थांगोन खिन्थु नोंजों आंजों जोङो मोनसे गामियावनो मोनसे समाजावनो ज' रायजो जालायनांगोन अनलायनानै गथिखे जोंनि इउपिपिएल हान्जाया जोङो भायलेन्सआव बिसास खालामा बुलायनाय सोलायनाय दावराव दावसियाव बिसास खालामा ओंखायनो रायजो राजाफोरखौ खावलायहरदों नोंथांमोना बयबो जाहाथे गोजोनैनो थायो गोजोनैनो संसार जायो नोंथांमोनखौ बेंनाया नोंथांमोनखौ सेबा खालामनाया जोंनि दायित्व नाथाय इलेक्सन समावहाय माखासे आननेसेसारि ससियेल मिडियाफ्राव गावजों गाव बखिलायनाय ओमफ्राय माखासे नाङै भिडिअफोर फोसावो बेफोरनि बिसय माबायदि सांग्रां थाजानो फोसावनो नाङा बेफोरखौ आं खावलायदों गावजों गाव नांलायनांगौबो गैया फोसावलायनांगौबो गैया जों आरामसे रुजु रुमु गोजोनै जोङो रायजो जानांगौ बिसायख'थिया सानसेल' जायो अखानायैनो जोंहा ज' रायजो जालायफिननांगौ जायो ओंखायनो बिसायख'थिनि थाखाय मानो नांलायनांगौ बुलायनांगौ जाखो बेफोर जिनिसा बिपिएफनिसो मन्त्र जोंनि इउपिपिएलआव बेफोर मन्त्रआ गैया
जोङो बुलायनाय सोलायनायाव गैया राजनितिनि थाखाय जोङो बुलायनाय सिगिनाय सोरखौबा दाबि धमखि खालामनाय होसोनाय दावराव दावसि खालामनाया जोंनि मन्त्र नङा बियो जाहैबाय हाग्रामा महिलारि सारनि मन्त्र आरो BPF-निसो मन्त्र। सार खोनानो मोनदों UPPL-नि बिजाथि हिसाबै नोंथांमोननो सायख'गोन रायजो राजाफ्रा गोबां बुंसोलायदों सार। आंथ' मिथिया बेखौ जोंनि हान्जायाव सावरायनायबो जायाखै नोंथांमोननि खौरां बिजोङावसो आं नुदों खौरां बिजोंनि मानसिफ्रा आंखौहाय जोबोद मोजां मोनो खोमा जिहेतु आंबो ससियेल एक्टिभिजम खालामबोदों नोंथांमोना मिडिया एक्टिभिजम खालामदों थांनाय 20 बोसोरनिबो बारा बे ओनसोलाव जों ज' खामानि मावबोलायनायखाय आरो नोंथांमोना आंनि मोखांखौ मोजां नुयो खोमा ओंखायनो आंनि मोखांखौ मोजां नुनानै नोंथांमोना आंनि नामखौ फोसावदों खिन्थु जोंनि हान्जायाव बेबायदि सावरायनाय जायाखै। सायख'योबा गेलेगोन नामा? बे खुनु बिजाथिनि बाथ्रा नङा बिजाथि गेलेनाय नङा बावहाय माने हान्जायासो गेलेगोन जोंनि ट्रेक्टर जे सावगारि बेवहाय नोंथांमोना आंनि नामखौ फोसावदों खिन्थु जोंनि हान्जायाव बेबायदि सावरायनाय जायाखै। सायख'योबा गेलेगोन नामा? बे खुनु बिजाथिनि बाथ्रा नङा बिजाथि गेलेनाय नङा बावहाय माने हान्जायासो गेलेगोन जोंनि ट्रेक्टर जे सावगारि बेयावसो भट होनांगोन रावनिबो मोखांनि सिनआव जों भट होनाङा जोंना ट्रेक्टरनि सिन दंखायो ट्रेक्टरनि सावगारि दंखायो ट्रेक्टरनि सावगारियाव माने ओरै थुबानो जाबाय नोंथांमोना थुनांगौल' गोदोनाथ' ओरैमोन दाना ओरै थुनांगौल' बे थुबानो जोंना जागोन आरोखि खुनु केन्डिडेटजों बाथ्रा गैया बेयाव जोंहा NDA दङ NDA-आव जोंहा दैदेनगिरिया नरेन्द्र मदि सार जोंनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार आरो जोंनि बड'लेण्डआव जोंहा प्रमद बर' सार बिथांमोननि मोखांखौ नायदो आरो ट्रेक्टराव थुदो बेल'नो जोंना। थेंक इउ सार। बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों। बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं। क'क्राझार सहरनि खारगामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिस एबा खाबुफोर फोसावदों। इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'ल'जि, जेनेरेल सार्जारि, अर्थ'पेडिक सार्जारि, लेबरेटरि, आल्ट्रासन'ग्राफि, केजुवेलिटि, पेडियाट्रिक्स, पेथोल'जि, फार्मेसि, लापारोस्क'पि सार्जारि, NICU, एक्स-रे आरो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। निखावरि सुबुंफोरनो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन। खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल iswarpoli30june@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन। नमस्कार मैं ईश्वर पलिक्लिनिक रिसार्च सेंटर सुपारिटेंडेंट डॉक्टर CK दैमारीয়ে কৈছো आमार এই ईश्वर पलिक्लिनिक रिसार्च सेंटर तो कोकराझार खारगांव फ्लाईओभार तलते ये नतुनকৈ आबार स्थापित होइছে এটা नार्सिंग होम ইয়াতে आमार এই नार्सिंग होमत विभिन्न विभागर चिकित्सा करा হয় যেনেকৈ অৰ্থপেডিক্সৰ আৰু গাইনোকলজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল সাৰ্জাৰী আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল সাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰোস্কোপিক অপাৰেশ্যনো হয়। আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে एक्स-रे सोनोग्राफी এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক সাৰ্ভিস দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ। ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যেটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয় সেইটো আমাৰ চোৱা হয় তাৰোপৰি দিনে ৰাতি আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয় গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব। ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম।